गारि बेलथाय दोनो गारि खारदोंमोन आरोना जों ओमफ्राय नै माने जों खारदोंमोन आरोना ओमफ्राय खारखांनानै लोगोफोर गारि बेलथाय दोनो मारै गेसनो आरोना माइरि थैखागोन माइरि नोगोर मानसिया बेनो बहायनो लोगोफोर थांगासिनो आरोना गेस गारि बेलथाय दोनो सेस खारोना माइरि Come on! माने जों खारखाना फैबाय आरोना नै ओमफ्राय गारि नेयाव बेलथाय दोनो सेस माइरि लागाव सेस गैला नै लोगोफोर माइरि सेसखा सेस लोगोफोर माइरि गैला आरोना हनै ड्राइभारा थैखोना माखो मिथिला मानसिफ्रा हनै एकदम बेनो सेस आरोना नै लोगोफोर माइरि मारै बेलथायखो मिथिला ड्राइभारा थैखोना माखोथाय ड्राइभारा मारै जाखो सेस लोगोफोर माइरि सेस खारोना डेन्जार जाखाबाय नै आयौ माइरि लोगोफोरजों खारदोंमोन आरोना ओमफ्राय खारनानै गारि बेलथाय होननाय लोगो लोगो खोनासंफैबाय आरोना नै बिमाबो सेसखा बेरफुबाय आरोना नै सेसखा बिमाबो ड्राइभाराथ' गैखाला आरोना लोगो फुरा थैखाबाय माइरि गैखाला आरोना बे फुरा नै मारै बेलथायखो मिथिला आरोना माने जों खारदोंसोमोन आरोना ओमफ्राय खारबाय थानाय समावनो गारि बेलथायबाय होनबाय ओमफ्राय डाइरेक्ट खारबाय आरोना नायग्राफ्रा आरो गासिबो नै सेस गैखाला आरोना नै माइरि डेन्जार जाखादों आरोना माने बे सेरफां माबा रामफल राव आरोना रामफल स्कुल खाथियाव आरोना नै रामफल स्कुल खाथियावनो जाबाय आरोना सेसखा नै आयौ डेन्जार बेरफुखाबायलै बिमाबो आरो बे ग'रा गोमोरला दानो ड्राइभारा थैबायानो होनजाबाय गेस टेंकि डेन्जार मारै गोलैखो जेनेबा बुंनो हाला आरोना मारै गोलैखो बुंनो हाला आरोना बारानिफ्राय बारासो जासिनबाय आरो माने बे बागाना थांजोबगोन बायदि साइसआव आयौ लोगोफोर फार्स्ट टाइम বিশ্বাস নাই কিন্তু সামনে যাবার না লাগে গাড়িটা এখানে ফুল গাড়িটা গ্যাস আছে সব ফাটিব ওইটা মানে जों খারदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय खारनानै डाइरेक्ट फैबाय आरोना फुरा मेंनानै होसोबोबाय आरोना नालाय बरिया जाखाबाय बिमाबो सयथि डेन्जार जाखाबाय आरोना नै बुंनो हाला आरोना बे ड्राइभारा थैखोना माखो जों दा अरजोबबासो नायनो मोनसिगोन आरोना ड्राइभाराथ' खोनानाय बायदिबा गैला होनदों आरोना नै लोगोफोर रामफल बेलसालाव आरोना बे रामफल स्कुलनि एसे दावखोबानो मोनगोन आरोना बे लकेसनखौ फुरा बुंनांखाला गेसा नै फाखनसो जाबाय आरोना आयौ बिमाबो सेसखा नै फाखन जाबाय आरोना नै अरा खिन्थु फाखनसो जाबाय आरोना नै लोगोफोर माइ बुंनांखाला आरोना डेन्जार जाखाबाय आरोना नै फुरा खामखाबाय आरोना नै बुंनांखाला लोगोफोर थाव खोमोरग्रायाबो दाबो फैया आरोना थाव खोमोरग्रालायनो माबा अर खोमोरग्रायाबो दाबो फैया मानसि खामफैजोबखाबाय ड्राइवर गिला लाइसे सर मेन हाइलाइट ड्राइवर शेष देखे पे नहीं
ভিডিও কৰি আছং দেখ ছুটি আহি পাং আমি পাব্লিকে আগতে দেখাব পাব্লিকে দেখাব আৰু মিটো দিকে ফাইল হয় ইন্ডিয়ান ওয়েল একসেপ্ট কৰ ৰাস্তা ব্লক দিছ নিতে ওই যে আয়ো না দূরে আছি বাড়ি বাড়ি এইদিকে আছি আমি রতন বাড়ি অফ করা আছে আর কারেন্ট डेन्जार berapa nangkane boleh sih kan ये होता है मौत का बार बार हवा सीधा hawa sih gitu woi jadi ni bikareno nang baca apa ini ওই না बस Frara juga belum nih Jawa gitu berat sari kundas kan oh tapi tawan gari nih dong ড্রাইভার যদি কাছে হস্তিটাও না পাবো বল একটা হাতিটাও না না পাবো itu কিবাতে নামাত যাব লাগছে ওই যে গাড়িখান দিয়ে আলা কিবা করলে হল সাহায্য করলে হল গাড়িখান কেন লওয়া তেল যদি কাছে ইফালে গেলে আর দিকদার হবে রে rasin kan bayar nih oh jangan kau balik sih mah ওই কাম nih